सासे आइजो गांसे ड्रेसखौ 100 सान गानना रेकर्ड लाखिदों। भारतारि फाइकि हानजाया दावहानिफ्राय गावखौ फोथैना लानाया अनजिमाया बांसिन। अखिल गगैआ जागोन रायजो दलनि आफादगिरि जेनिफ्राय दैदेनगोन दोलोखौ। महाराष्ट्रनि भान्डारी जिल्लानि गंसे सोरखारि फाहामसालियाव फुंनिनो समाव जोबोद दुखुनांथाव बेबी वार्डआव लाखिना सा 10 खुदियाफोरा अराव खामनानै सेवहांगार जायो। लोगोसे गुबुन सा 7 खुदियाफोरखौ रैखा खालामनो हायो। रां होनानै खौरांगिरिनि गारिखौ सावहोदों एसिस्टेन्ट इन्जिनियारनि बेरेखा केस होदों। भारतनि अख्रां दिङानि आइजो पाइलटनि मोनसे हानजाया सान फ्रान्सिस्क'निफ्राय बेंगलरसिम दावबायदों।